भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आं दिनै थास' बिबारजों आरो नाजों संनायनि रेसिपि लाबोबाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावदे लोगोफोर। प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामलां आंनि चेनेलखौ। थास' बिबार बासिना दोनखाबाय आरोना, सुना दोनखादोंमोन, एसे सान्दुङाव होदोंमोन। बेखौ दायो रुना लाग्रोना र' कुकारावहाय। थास' बिबारावहाय होनो थाखाय नाखौ फ्राय खालामना लाग्रोबाय। Esta मोखै दायो थास' बिबाराव होनो मानोना खेब्रै सिटि गाबहोबाय, दायो बन्द खालामथ'बाय। बे मावजि मासे दोननायनो हाला आं। दानि बे नाया फ्राय खालामनायनि थावा दंखायोमोन, माने एसे रदेरबाय थावा। संख्रिखौ होबाय, दहाय ना फ्राय खालामना लानायखौ होसननानैसै। जिरा पाउडार एसे होबाय। एस्ता मोखैखौ होनानैसै, होआबाबो जायो, आं होनो गोसो जाबाय आरो मोखै जानो गोसो जाबाय आं दिनै, ओंखायनो मोखैखौ होसननानै आं गोखैसो मोनो। आंनि थास' बिबार संनाया मोनबाय नै। नोंथांमोना बोरै नुदो, संनायखौ गोथाव जानाय नुदो ना नुवाखै कमेन्टआव खिथाहर दे लोगोफोर। बे दालि आरो थास' आथिं, थास' बिबार आरो ना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, लाभ इउ अल।